Hi, आं मोन्टु बसुमतारी दिनै आं क्लास 10 नि मैथ्स एक्सारसाइज 1.2 नि कुइसन नम्बर 7 खौ सल्व खालामगोन। स' कुइसन नम्बर 7 आव दं मोनसे गेलेग्रा फोथारनि सोरगिदिं मोनसे बेंखन महरनि लामा दं। सनियाया फोथारनि फारसे ड्राइभ खालामनो 18 मिनिट सम लायो, जेराव रबिआ 2 मिनिट सम लायो। हमनानै लाबाय बिसोर सानैबो एखे थावनि बिन्दोनिफ्राय आरो एखे समाव जुदि आरो एखे दिगावनो थाङो। बेसेबां मिनिट समनि उनाव बिसोर आरोबाव जुरिजेननाय थावनि बिन्दोआव लोगो मोनलायफिनगोन। मानो मोनसे गेलेग्रा फोथाराव नैबे जाबाय मोनसे गेलेग्रा फोथार आरो बे फोथाराव मोनसे बेंखन महरनि मा दं लामा दं। स' बे लामायाव जुदि बे बिन्दोनिफ्राय सनियाया जागायोब्ला मा होनो 18 मिनिट समनि उनाव सनियाया बे जायगानिफ्राय जागायनानै बे जायगासिम सफैगोन आरो रबिया मा होनो 12 मिनिट समनि उनाव जागायनानै बेखौ मा होनो बेहाय सफैफिननो हागोन। दानाबा जोङो मा बुंदों बेसेबां मिनिट समनि उनाव बिसोर आरोबाव जुरिजेननाय जायगायाव माने बिसोर सानैबो जुरिजेननाय जायगायाव सानैबो जयै लोगो मोनलायफिनगोन। थामहिनबा बे सासेया थांबाय थागोन। स' बेथ' 12 मिनिटावनो सहैगोन नालाय। स' बियो 12 मिनिटावनो फाखोसे गिदिंनो हागोन। स' सनियायाथ' 18 मिनिटावसो फाखोसे गिदिंगोन। स' बिसोर मा जानांगोन सानैबो एखे जायगायावनो एखे समावनो स्टार्ट जागोन आरो सानैबो गिदिं आरो सानैबो एखे समावनो मानो सफैफिननांगोन। बेखौ जोङो दिहुननांगौब्ला जों मा खालामनांगौ बे मोननै अनजिमानि थामहिनबा बे मोननै 18 आरो 12 नि जोङो एलसिएम दिहुननांगोन। स' एलसिएम दिहुनोब्लानो जोङो बेसेबां मिनिट समनि उनाव सहैगोन बेखौ जोङो मोननो हागोन। स' बेखौ जोङो दिहुननांगौ। स' अब्ला जों एलसिएम दिहुननांगौब्ला 12 आरो 18 जों मा खालामगोन गिबियावनो रोदा सानजागिरिफोरखौ जोङो दिहुनना लाग्रोगोन। स' रोदा सानजागिरि दिहुननांगौब्ला जोङो ओरैबायदि दिहुननांगौ। स' 12 जोंनियाव दं 2 सानजाब 6 12 आरो 2 सानजाब 3 6। स' 12 नि जोङो रोदा सानजागिरिखौ मोनबाय। बे जाबाय 2 सानजाब 3। बेखौ जों मा लिरनो हायो 2 स्कुवेर सानजाब 3 बिदिबो लिरनो हायो। स' आरो 18 निया जाहैबाय मा जागोन बेबो नैथि थांगोन 2 सानजाब 9 18 आरो 3 सानजाब 3 9। थामहिनबा बिनिया 2 सानजाब 3 बेखौ जोङो ओरैबायदिबो लिरनो हायो 2 सानजाब 3 स्कुवेर लिरनो हायो। स' जों एलसिएम दिहुननांगौब्ला जोङो माखौ नायनांगौ बे 12 आरो 18 नि रोदा सानजागिरिफोरखौ जों नायनांगौ जे बिसोर रोदा सानजागिरिफोरनि समान मिलायनाय दङब्ला गोरोबनाय दङब्ला बेखौ मा खालामनांगौ जोङो बे गोरोबनाय अनजिमानि बयनिख्रुइ देरसिन जोङो पावार थानायखौ लानांगौ। थामहिनबा बेहायथ' 2आ मोनसेल'। स' बेहाय 2आ मोननै। स' 2आ जोङो मोननैखौ नांगौ एलसिएमनि थाखाय जोङो मोननैखौ लानांगौ। आरो जुदि जों मालाबा एचसिएफ दिहुननांगौब्ला जों एचसिएफखौ मा खालामनांगौ पावारा मोनसेखौ लानांगौ माने खमसिन पावार गोनांखौ जों लानांगौ। थामहिनबा बे 2 नि पावारा 2 दङ। स' जों एलसिएमनि थाखाय बेखौ लागोन। जुदि एचसिएफ दिहुननांगौब्ला स' बे 2 नि पावारा 1 दङ। स' जोङो बेखौ जोङो एचसिएफनि थाखाय लागौमोन। नाथाय जों दा बेहाय मा खालामनांगौ एलसिएम दिहुननांगौ ना। स' जों एलसिएम दिहुननांगौखाय जों मा खालामगोन बे 2 स्कुवेरखौ लागोन। स' बेहाय एलसिएम अफ 12 आरो 18। स' जों माखौ लागोन 2 स्कुवेरखौ लागोन। थामहिनबा बिनि पावारा देरसिन ना। स' जोङो बेनि पावारा देरसिनखाय जों बेखौ लागोन। स' बेहायबो नाय। स' बेहायबो जोंनि पावारा माबे देरसिनसिन जोंनिया बेनि 3 स्कुवेर। स' बे 3आ मोननै दङ नालाय न'। स' बे 3आ मोननै थानायखाय जोङो बे स्कुवेर गोनांखाय स' बे देरसिनखाय जोङो बेखौ जोङो लागोन। आरो एचसिएफनि थाखायब्ला जोङो बेखौ लानांगौमोन खारन बेनि पावारा खमसिन दं। स' जोङो एलसिएम दिहुननो नांगौ ना दा। स' जों एलसिएम दिहुननांगौखाय जोङो बे पावार बांसिन गोनांखौ जों लादों। स' बेखौ जों नाय 2 सानजाब 2 4 जाबाय 3 सानजाब 3 9 जाबाय 4 सानजाब 9 36। स' बेखायनो बिसोर मा होनो 36 मिनिटनि उनाव मा होनो बिसोरो लोगो मोनलायफिनगोन। थामहिनबा बिसोरो बेयो बेरायगोन। स' बेबो बेरायगोन। सानै बेरायनाय बिसोर मानो 32 मिनिट जायोब्ला बिसोरो सानैबो एखे जायगायावनो सहैफिनगोन। स' अब्ला बियो 32 मिनिटाव बियो फाखोरबेसे गिदिंनो हागोन बेखौ जों नायनांगोन। स' नाय बेहाय 32 ना। स' जों मा मोनगोन 2 सानजाब 18 मा मोनो 36 आरो इथिंजाय 3 सानजाब 12 मा मोनो जोंना 36 मोनो। थामहिनबा सनियाया मा होनो बेखौ फाखोरनैयावनो फाखोरनै बेरायनायाव सनियाया फाखोरनै गिदिंनायाव मा मोनगोन
बे बिन्दोखौ सहैगोन आरो माने रबिया फाखोथाम गिदिंनानै सफैगोन माने 32 मिनिट जानांगौना स' बेखौ 32 मिनिटाव बियो सफैनांगौब्ला बेखौ सनियाया फाखोनै गिदिंनो नांगोन आरो बेखौ रबिया फाखोथाम गिदिंनांगोन स' बिसोरो अब्लाना सानैबो एखे जायगायाव ज' लोगो मोनज्लायफिनगोन स' बेनो जागोन एन्सारा